गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि टेंकि बस्तियाव मुलुगनां हाग्राजिबारि सान फालिदों। भारत भुटान हाजो सेरफां डिमाकुसि टेंकि बस्तियाव काजिरङा हाग्राजिबारि आफाद आरो उदालगुरि DRDAनि जुथाइ बानजायनायाव मैया मुलुगनां हाग्राजिबारि सान फालियो। बे हाबाफारियाव बाहागो लायो मुलुग मुंदांखा मैदेरनि रानि पार्बती बरुवा, खौरांगिरि प्रणय बरदलै, उदालगुरि DRDAनि मावबिथांखि बिथोनगिरि भास्करज्योति बरुवा आरो ओनसोलनि गोबां फरायसा रायजो राजाफ्रा। मिरु एबसुनि 54थि थान्दै जखन्थाया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोराव थानाय हाजोआरि फोथाराव मैयानिफ्राय जागायबाय। साननि गुबुन गुबुन हाबाफारिफोरजों लोगोसे मिरु एबसुनि बुंथिगिरि जन गजिर आरो लोगो बुंथिगिरि बिबारि बर'आ मासिलानानै दैदेननाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो BRM सरकारि आयेन फरायसालिमानि एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर प्रहलाद ब्रह्मआ। बिथाङा गावनि बेखेव बिबुंथिनि गेजेरजों एबसुआ जिहेतु बर' हारिनि गासिबो जेंना जेंनाफोरखौ थोंजों एबा खेंसालियैब्लाबो बाहागो लानानै सुस्राङो, बे लेखायै बर' हारिनि लाइमोनफोरखौ थोंजोङै गासिबो बिथिङावनो नोजोर होनानै गावनि आथिङाव गसंथानो हानाय बायदि खालामनांगौ होननानै एबसुआ बर' हारिनि फेसिलिटेटर होननानै दाबि खालामनानै गावनि बिबुंथियाव बुंथियो। बे थान्दै मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि गाहाय नेताफोरखौ लाफानानै गासै सा 20 बिबानगिरिफ्रा बाहागो लानायजों लोगोसे सा 3,000निबो बांसिन थान्दै आरो नोजोरबोआरिफ्रा बाहागो लायो। बर' सावथुन मुलुगनि थाखाय गुबुन मोनसे जाफुंसार खौरां। जेसुस केरकाटारि बिथांमोननि मोन्नैबो बर' सुंद' सावथुना मैया 14 इन्टारनेशनेल गुवाहाटी फिल्म फेस्टिभेलाव बान्था होग्रोनो हाबाय। जेसुस केरकाटारिजों डाइरेक्सन होजानाय स्कुवेल सावथुना अनारेबल जुरि मेनसन, लोगोसे गणेश बर' बिथांजों डाइरेक्सन होजानाय आरो जेसुस केरकाटारिया एक्टर महरै फाव खालामनाय स्ट्राइप सुंद' सावथुना थार बेस्ट फिल्म बान्थाखौ मोननो हायो। मख'जाथावदि 500निबो बांसिन सावथुनफोरनि गेजेराव मात्र मोन 20 सावथुनाल' बे बादायलायनायाव बाहागो लानो खाबु मोनदोंमोन आरो मोनब्रैल' केटेगरियाव बादायलायनाय जादोंमोन। बिनिनो बर' सावथुना मोननै, मणिपुरिया मोनसे आरो असमिया मोनसे केटेगरि आवग्रिनो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। इउक्रेन आरो रुसनि दावहानि खौरां। इउक्रेन हादरनि राजधानि कियेभ फारसे रुसियानि रोजा रोजा आर्मिफ्रा आवगायलांगासिनो होनना खौरां मोन्दों। दरनै हादरनि गेजेराव दावहाया दासिम 8 सान जालांबाय, अब्लाबो दावहानि अरा गोमोराखै। रुसियानि आर्मिफ्रा इउक्रेननि गोबां सोहोरखौनो दखल खालामबाय होनना इउक्रेननिफ्राय फोरमायदों। दा रासियानि गुबै थांखिया राजधानि दखल खालामनाय। जानो हागौ माखासे घन्टानि उनावनो इउक्रेनाव गिलु बालु दावहा जानो थांगासिनो। बेंटल फरायसालिमानि फरायसाफ्रा हारिमु दिन्थिफुंनाय हानजा सुरदों। सोलोंथाइजों लोगोसे हारिमुखौबो लांफानांगौ होनना गोरायुं डक्टर रन्जित कुमार नार्जारिया बुंदों। चिरां जिल्ला साहा ओनसोलाव थानाय नायल' जाल' बेंटल फरायसालिमाया 22थि फरायसालिमा सप्ता फालिथायजों लोब्बा लाखिनानै मैया जोबथा सानखालि गुबुन गुबुन हारिनि दामनाय देनाय, मोसानाय रोजाबनाय, जानाय संनाय खावनाय हारिमुखौ सोलोंथाइजों लोगोसे लांफानांगौनि थांखिजों कलेजनि फरायसाफ्रा हारिमु दिन्थिफुंनाय हानजा सुरो आरो बे हाबाफारिया बेंटल फरायसालिमानि लांगोनानिफ्राय जागायना बेंटल बाजारथिं गिदिंखनो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा कलेजाव फरायनाय फरायसुलिफोरनि थाखाय गाहाम खौरां फोसावदों। गिबि मन्थ्रिया बुंदों, कलेजाव फरायनाय फरायसुलिफोरा बे बारनिफ्राय कलेजाव फरायनो बिमा बिफानिफ्राय रां बिनांगौनि गोनांथि गैला। आसाम सरकारानो कलेजाव फरायनाय फरायसुलिफोरनो रां होसिगोन होनना बुंदों। गिबि मन्थ्रि बिथाङा मैया देरगाव बिसायख'थि फसंथान थांना रायजोआरि मेलाव बुंदों, आसाम सरकारा बे बोसोरनिफ्रायनो कलेजाव फरायनाय फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे आसुनि लाबोगासिनो। बे आसुनिजों फरायसुलिफ्रा कलेजाव फरायनाय थांनाय फैनाय खरसा, जानाय लोंनाय खरसाखौ आसाम सरकारा जगायगोन होनना रोखा बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। इउक्रेन आरो रुसनि दावहानि समाव भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ मिथिनाय बायदिब्ला दासिम सा 18,000 भारतनि नोगोरारिफ्रा इउक्रेनखौ एंगारनो हादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि गोख्रों हाबा मावनायजों इउक्रेनाव थानाय भारतारिफोरखौ मिशन गंगा हाबाफारिजों लाबोनाय हाबाफारिया जाफुंसार जादों। मख'नो गोनांदि दाबो इउक्रेननि माखासे सोहोराव भारतारि फरायसाफ्रा नांथानानै दङ। बिसोरखौबो भारत सरकारा लाबोनायनि थाखाय राहा लागासिनो दङ। इउक्रेन आरो रुसनि दावहाया बे समाव सोलिगासिनो। बुंनो थांबा दावहाया
गेदेरनिफ्राय गेदेरसिनसो जानो थांगासिनो। रुसनि आर्मिफ्रा इउक्रेनखौ सेख'नो जेरैखि जाया दावहा होगासिनो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।